सुबह इंफॉर्मेशन के बेसिस पे हमने एक ट्रक को डिटेन किया और उसके सर्च और सीजर पे अराउंड 19 kgs लिक्विड ओपियम डेरिवेटिव मिला, जिसकी मार्केट वैल्यू मे बी इन करोड़ होगी। एग्जैक्ट मार्केट वैल्यू तो मैं नहीं कह पाऊँगा। अभी फर्दर इन्वेस्टिगेशन ऑन है इसके ओनर के लिए, और कौन लेके आ रहा था ये माल और ये कहाँ जा रहा था। मोनसे स्रोत सुलुंगनि गेजेरजों दिनै फुंनि 7 रिंगासोआव गसाइगाव पुलिस आरो सिमालटापु पुलिसनि मोनसे नागा चेकिं दोलोजों जयै सिग्रोमनायनि गेजेरजों गसाइगावनि तेलिपारानि 31 नं राजा लामायाव सा सानजा ओनसोलनिफ्राय सोनाब बंग फारसे थांबाय थानाय गंसे PB10FV 0167 नम्बरनि गंसे ट्राकआ थाव टेंकियाव गासै 19 किल'ग्रामनि गोबांसिन आफिं हमनो हायो। पुलिस बिफाना फोरमायनाय बादिब्ला गारि सालायग्राया पुलिसखौ नुनानै खारदों होनना मिथिदों आरो गसाइगाव महकुमानि SDPO बिथां सौरभ गुप्ता बिथाङा फोरमायनाय बादिब्ला अनुमान बे आफिंनि बेसेना गासै 1 कौटि रांसोनि जागोन आरो बेफोर बेसादफोरा सोरनिमोन आरो बहानिफ्राय बबेसिम लांनो नागिरदोंमोन बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना फोरमायो।